बिटिआरनि बाहेरानि बर'फोरनि मोननै आफाद फारियै इउबिपिअ आरो इउबिपिएफनि गेजेराव दान्थे बिदान्थे जाबाय थानाय समावनो धेमाजि जिल्ला इउबिपिएफ आफादनि सिङाव जनाय दख'रा इउबिपिएफ आफादखौ दिनै दाफुंबाय। धेमाजि जिल्लानि जनाय महकुमा सिङाव थानाय 3 नं सनापुर गामिनि नब्लाङाव धेमाजि जिल्ला इउबिपिएफनि आफादगिरि सन्जय बसुमतारिनि मासि सामलायनायाव 3 नं सनापुर गामिनि रायजो राजाफोरनि मददजों जिसके सरगियारिखौ आफादगिरि आरो प्रबिन नार्जारिखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नानै जनाय दख'रा इउबिपिएफ आफादखौ आबुङै दाफुंनाय जायो होनना मिथिहोदों। लोगोसेनो दिनैनि दख'रा आफाद दानायनि गेजेरजों दैदेनगिरिफोरा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। जोंनिया आन्चलिक आफाद दानाय जिल्ला कमिटि दानाय बे हाबाफारिफोरानो जिहेतु जोबाखै जोङो काउन्सिल होननानैल' खोथा नङा गुबुन गुबुन जितु बेबस्था गभर्नमेन्टनि पन्चायत थाबाय जिल्ला परिषद दङ मिसिं अट'नमास काउन्सिलावबो दङ बर'फोरा बर्तमान धेमाजि हिसाबै गासैबो जिनिसनि डेभेलपमेन्टफोरखौ जोङो नायनांगौ थाबाय नट अनलि काउन्सिल बहाबाफोर मा कारापसन जानानै दङ दा नैबे जिनिसफोरनि थाखायनो आन्चलिकफोरखौ दानाय जादों जिहेतु मोनसे अपोजिशन टीम हिसाबै आरो डेम'क्रेसिनि बे मोनसे केरेक्टारखा जेराव रुलिं थागोन बेवहाय अपोजिशन थागोन आरो डेम'क्रेसियाव अपोजिशननि रला बिराद माने इम्पर्टेन्ट बेखौ बयबो मिथियो दा बे हिसाबैनो जोङो जोंनि आफाद दानाय जि हाबाफारिफोर बेनो जिहेतु जोबथ'वाखै जोङो बेफोरनि सायाव खामानि मावनो हाथ'वाखै नेक्स्ट स्टेपफोराथ' जोंना बेनो जागोन जोंनि जि गभर्नमेन्ट स्किम्सफोर गभर्नमेन्ट डेभेलपमेन्टफोर गभर्नमेन्ट जि आसनिफोर बेखौ जोंनि रायजो राजासिम मोनहैदों ना मोनहैयाखै जोंनि रायजो राजाया एन्जय खालामनो हादों ना हायाखै बेफोरनि सायावनो जों खामानि मावगोन डेभेलपमेन्टखौनो जों नोजोर बोनानै बेखौनो फार्स्ट प्रायरिटि होगोन। आरो बे समाव जिहेतु जोंनि गोबां जोङो बिदिनो एमएलए इलेक्सननिफ्राय लानाय एमपि बायदि बायदि इलेक्सनफोराव जोङो बेनो जोंनि प्रब्लेमफ्राथ' बेनो दिनै पलिटिकेलि जोङो जि खामानि मावबोदों दा जोङो साक्सेस जायाखै होननानै बुंनांगोन जोंनिया माने बर' जाथि हिसाबै कारना जाहैबाय दिनै जोंनि बर' गामिफोर बर' ओनसोलफोराव मैखोम बर' ओनसोल थानाय जायगाफ्राव दिनै डेभेलपमेन्टआनो गैया थांनाय 20 बोसोर सिगां जि अबस्थायाव दंमोन गंसे बर' गामिया दिनैबो बे एखे अबस्थायानो खुनु मोनसे परिबर्तन जों जानाय नुवाखै माने जेराव दालां नांगौमोन दिनैसिमबो बे दालाङा गैया जि लामाया माने दासिम माने ब्लेक टेपिं जानांगौ फाखा लामा जानांगौ दिनैसिम गैया बेबायदि गासिबो बे नोरजिया अबस्थायावनो दङ दा नैबे जिनिसफोरखौनो जोङो नायनांगोन पलिटिक्स खालामदोंबा जों क्वालिटि पलिटिक्स खालामनांगोन जोङो बेवहाय ओरैनो माने इलेक्शननि समाव एसेम्ब्लिनि समाव बा लकसभानि समाव जि समानो जा जि इलेक्शननि बोथोरानो जा बेवहाय जोंनि रायजोफोरखौ जोङो भटल' होबा जानाय नङा डेभेलपमेन्टखौबो रायजोनो लाबोना होफैनो हानांगोन दिनै इरिगेसननि प्रजेक्ट गैया जोंनि माइ फोथारफ्राव जायनि जाहोनाव बोथोरजोंनो माने अखा हाबासो माइया जाबाय अखा हायाबा माइबो गायनो हाला गायखांनानैबो माने आबादा नांगौ बायदि जाला दा गुबुन जायगाफ्रावथ' बेबायदि अबस्थायाव गैलाना जों एन्टायार आसामखौ गिदिंना नायोब्ला नुयो माने मोनफ्रोमबो नाला दैसाफोरखौ दिनै इरिगेसन प्रजेक्ट खालामजोबनानै आबाद फोथाराव दै सोनाय नांगौ बादि बेबायदि बेबस्थाया जेरावबो दंसै दिनै जोंनि जायगाफ्रावल'सो गैया हस्पिटालनि फेसिलिटि गैया जोंनियाव जोंनि बर'फोर थानाय जायगायाव मा दङ दिनै जनाय हालामावनो जनाय ओनसोलाव माने मैखोम बर' थानाय जायगाफ्राव गैया मोनसे पिएचसि माबा गैया हस्पिटालनि फेसिलिटि गैया भेटेरिनारिनि जेबो फेसिलिटि गैया जेबो इरिगेसननि प्रजेक्टफोर गैया जि फिसा मोनसे नालाखौ बारनोबो माने दिनै दलं मोनसे गैया दा बे माखासे अबस्थाफोरजों दिनैबो रायजो राजाया भुगिनानै दङ बर' ओनसोलाव बर' गामियाव थानाय सुबुंफ्रा भुगिनानै दङ दा नैबे जिनिसफोरखौ जोङो खामानि मावनांगोन सानसेनो जानाय खामानि नङा बेफोरो बेफोरनि थाखाय खोब स्मुथलि खामानि मावनांगोन राजनितिक दैदेनगिरिफोरखौ बिनि थाखायनो जों खावलायो रायजो राजानि जानानै दानि जेनेरेसननि जानानै जोङो जे नैबे जिनिसफोरखौ जाहाथे जों नोजोर बोलायो डेभेलपमेन्टनि सायाव नोंथांमोननि गाहाय रादाबनि गेजेरजों गुबुन फारसेथिं माइरं मोननाय रायजोफोरा गोजोननायजों ओरैबायदि फोरमायो। डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथांनिखौ जितु सिएम भिजिलेन्सआ सिग्रोमनायनि निउस बिनि सायाव जोंनि अर्गेनाइजेसननि जोंनि आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङाबो क्लियारेन्स होखांखाबाय डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङा गावबो खुद माने बिनि सायाव क्लियारेन्स होखांबाय
बेखौ आङो फिन आरो जावलेबावनांगौ होननानै जों साना। बे स्पस्ट बे क्लियार CM भिजिलेन्सआ बिथांनाव सिग्रोमाखै। जिथु नटिस फैदोंमोन बे नटिस हिसाबै बिथाङा थांनानै हाजिर जाहैदों। आरो दासिम CM भिजिलेन्सआ जिहेतु बिथांखौ दायनिगिरि मोनाखै आरो मोननायबाथ' दासिम एरेस्ट जासिगौमोन न' डाउट। CM भिजिलेन्सआथ' दायनिगिरि मोनोब्ला रावखौबो बासिया, एरेस्ट जागौमोन दाहालागै। नाथाय डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङा दिनैबो उदाङै गिदिंनानै दङ। बेवहाय माने खुनु दायनिगिरि बिथांखौ CM भिजिलेन्सआ बानायथ'नो हायाखै। दा बेखिनि अबस्थायाव दङ। दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जे जोङो जोंनि UBPF आफादखौ, आन्चलिक आफादफोरखौ दायै दिनै जों मिडिल जनायाव दाफैबाय। मिडिल जनायाबो दाजाखांखाबाय। दा बेवहाय जोंनि रायजोफ्राथ' ओंखारफादों, जोंखौ सहाय होदों। दा बे बेलायाव जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै मोननो हादों जिस्केल स्वर्गियारि आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मोननो हादों प्रबिन नार्जारि। दा बिथांमोनाथ' सासे जोंनि गोख्रों मावथि। जों मिथिना मोन्दों जनाय हालामाव बिथांमोनहा गोबां बिहोमा दङ बिथांमोननो। दा बे बेलायाव जोङो आरो उननि हाबाफारि जों माखासे लाबावदों आन्चलिक दानो थाखाय। जोङो समाजनिफ्रायथ' जेरावबो जेथिंबो जों माबाफोरखौ अनसायनायखौ मोननो हादों आरो। रायजो राजानो बेखौनो मेसेज होनो सानदों जे आङो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि जेसेबां रायजो राजाफोर दं, बिथांमोननि जेसेबां समयसा समाधान खालामनो थाखाय जोंनि आफादा हदाय गसंथागोन आरो रायजोफोरजों हदाय जोङो मोजाङै सोमोन्दो लाखिनानै बे आफादखौ मोजाङै मोजां सालायलांगोन। दा जिल्लायै बुंनो थाङोब्लाथ' जोंनि जिल्लाया दाफामजोबजाबाय। माथ्र' बुंनो थाङोब्ला दा बरपेटा मोनसे दं आरो जिल्ला हिसाबै। दा जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव आन्चलिक हिसाबै जोंनाव जोंहाय जुगामि नोगोर मोनसे दङ, बेनिफ्राय सानजा सानजारि नोगोर दं। बेखौबो जों खोब बे साननैसोनि गेजेरावनो दाफुंनाय जागोन।